रायजोफोरखौ हमना दोनथों होननानै सानो ओमफ्राय हमनानै मोनोबा न'सिम खावलायहरबा लायनाय जागोन आरो गथ' गथाय दोङो लोमजानाय साजानाय नायनाय इफोरखौ नांगौ माने आखाम मैगं जगायनाय रावबो गैया संना होग्रा गैया माने इदि गथ'फोरा आरो स्कुलाव थाङो दा गोदोर खासेया मेट्रिक होनो जासिगोन दा इफोराव मोनोबा हमना दोनथों लाबोगोन माने इदि बिजुलि बर' माब्लानिफ्राय खारखोमा थांनाय बिस्थिबाराव थांदोंमोन ओंखायनो दा गथ' गथाया मान दुखु गाबगासिनो फाइभानो जायोना बे रतनलाय मा जागोन जेबोआनो गैया माबा खालामनाबा लांनायबा मा मुंमोन नों बिदानि जोंहा दा निसुनिल बर' साबेसे दंमोन गथ'फ्रा जोंहानो बाबु जोंहा बाजिनि सानै थांनाय बोसोराव फैगोन बोसोराव मेट्रिक होगोन सासेया बे गथ'आ मा जागोन दा बिमा गैयाबा बे बिमा गैयाबाथ' गोदाव सोराव जागोन बेनो जेरावखि दङ आरो सोरबा नुबाबो हमना दोन आरो फन खालामबानो जाबाय न'खरसिम खोन्थाहरनांगौ न'खरसिम खिन्थाहरबानो जाबाय नांलाय खमलाय जादोंमोन नामा जों गैया रावबो गैया जोंनाव सोर नांलायनो जोंनाव रावबोआनो गैया जेबो बुंनो लागा गैया जोंहा जोंहा आइ बाबा गैया सोर दोङो बाजिदो आंदो बाबु सानैल'सो जोंहा आरो दायो बाहेराव बेनो आरो सोर दोङो रावबोआनो गैया दा मायाव थांदों मायाव थाङो पात्तायानो गैया फनबो खालामाखै फनबो सुइस अफ सानैबो सानामोन खारफालांनाय सन्देह नामा रतनदो डाइरेक्ट मिथिखायो बेनि हिनजावबो बुंफायदो गावनि हिनजाव बुंफायदो दाख्लैबो ओमफ्राय गावनि हिनजावखौ फन खालामदों गावनि हिनजावआ सिरि जेबो गैला गावनि हिनजाव सिरि दा फन खालामनाय बायदि मिथिदों गावनि हिनजावखौ एजार होदो नामा नोंथां होआखै बुंनायासो दाख्लै होनो हाबाय दिनै गोनां होनाया बिराद फैसा दा हारसिं आं मा खालामगोन गारि सालायगोन ना गथ'फोरखौ नायगोन आं मोखौ दङ मा दङ ना बिबि मोननो फायनो नागिरदों बिबि मोननो फायनो फैयाखै गथ'फ्रा आलाय सिलाय जादों ना हर सान गाबबाय थायो आं इथि नायगोन ना इथि नायगोन दा बाजारबो खालामनो मोनाखै आं इथि मा खालामगोन आं हारसिं बिदि खालामलांनांगौ बायदिया फैफिन बायदि नोंखौ जों जेबो बुङा आदाया फायनो होदो आदायाबो फायनो होदो फै जेराव दङ गिदिंबो मोजां मोजां आरो आंखौ खेबसे फन खालामो जेराव थाबाबो आंखौ खेबसे फन खालामनाय जायो आं लायगोन ना आं लायगोन नोंखौ लोगो लोगो लायगोन आंखौल' फन खालामो जेराव थाबाबो आं लायखागोन जेराव थाबाबो नोंहाबो नोंबोथ' जेबो लायाखै नों दख'ना गांसे थांदो फैसा बाहाय लांदो नोङो बारला फैसाखौ जाजोबना दोनबाय फैया ओमफ्राय मैया जे खबर मोनदों बेलेग खबरफोर नंगौ ना नङा ओमफ्राय दा नोङो सना फानाबा नों जिबायदि मानसि सना फानना जाबा नों मा खालामगोन बोरैबा गारना गालांबा ओमफ्रायबा गारना जाबा नों मा खालामगोन जेबो न'आव फैफिननांगौ रोङैखौनो बानो रोङायो रोङैखौनो थांबाय दिनसिमबो माबायदि रोङैखौनो थांबाय दिनसिम मा बुंगोन आं दिनै जेरावखि नङा आरो आधा बाजिमोन जेराव हक दारिमोन फैफिननांगौ आरो मोनबा हमनागोन फैफिननांगौ बिजुलि मा लिरो बर' गामिया दवांग्राहाटा माब्लानिफ्राय गोमायाबो गोमोन बिस्थिबार सोरजों मा खारफालांदो ना गाव हारसिं बहाबाफोर खारफालांदोआनो र' खारफालांनायालाय मिथियो नामा सोरजों खारफालांदों मिथिनाय माने माबा जितु माबा रतन राभा बबेनि बेलाय फाख्रिबारिनि फन रायलायबाय थाखायोमोन नामा फन रायलायबाय थायोमोनथ' नोंसोर नुयोमोन रायलायनायखौथ' नुयो हारसा रावजों रायलायोमोन ना बर' बर'जों बर' रावजों बर'जों रायलायो बिबोनांफोर थानायावबो रायलायोमोन नामा बिबनाङा नुयोना नुवा मिथिया बिबनाङाबा नुयोना नोंसोर खाथिनिखाय नुबाय थायोमोन जों खाथिनिखाय नुयो रायलायबाबो बे मुथुंगाव थांनानैसो रायलायहैयोना दैमायाव थांनानै जोंथ' मिथिया सोरदो रायलायदो ना हुवादो रायलायदो ना मोजां मोननाय हुवादो रायलायदो सोरदो रायलायदो मिथिया आरो फन हरनायखौलाय नुयो मुथुंगाव थाङै थाङै रायलायहैयो गावनि हौवाया बहा थायोमोन बेंगालर खामानि मावनो थाहैदो न'खराव सोर सोर दंमोन फिसा बिबनां फिसाला सानै गाव बिजुलि इसोरो दोङोमोन साब्रै फिसाजों साबा जायोमोन फिसायदो साबा बिदि ओमफ्राय फिसायजों रायलायनायाव आलदा रायलायो नामा जेनेबा आलदा रायलायोथ' र' रागा बुंहरो फिसायजों
बुङो बिदि बै गुबुनजोंबा गोदै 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 बिदिनोथ' रायलायो बिदिनोथ' बिदि जालांबाय खारलायलायनाय बिदि मा बुंनो सानो रायजोफोरखौ रायजो